अन्धग्रा गासै आइ आफारि बिनानावफोर जेब्ला फादार जन मारिया बिनासा बे गासै पापफोरनि सोमोन्दै मिथिनायखाय दिनै अन्धग्रा बिराव गोबांथार मानसिफोरखौ दिनै बियो गोबां बिनायफोरनि गेजेरजों पाप सिमानि गेजेरजों आरो बे बुहुमनि पारिस फिस हिसाबै मुंदांखा जाबाय बुहुमनि पारिस फिस जेरै जोङो मोनसे पारिस फिस जायो रेक्टर जायो नाथाय बे सारा बुहुमनिनो बेखौ पारिस फिस हिसाबै बेखौ मिथिगौ बुहुमनिनो पारिस फिस आरो बे फादार जन मारिया बिनासनाव बै आइजोआ बिजानो फैदोंमोन बिनि सोमोन्दै गोबां जारिमिन दङ गोलावफोर दं नाथाय बेखौ आं बुंजोबला जेब्ला बे आइजोआ बिनिसिम बिजानो फैयो गोबां मानसिफोरा लाइन जानानै बिजागासिनो दङ जेब्ला बे खर' दाङै दाङै बिदों लेंग्राफ्रा थाबायलांदों सोरबा मेगनाव दांनो बिदों मेगना नुदों बेखौ नुनानै बे आइजोआबो हेलिकप्टारजों फैदों बे जानो हागौ गोजान हादरनि आरो बे आमेरिकानिफ्राय फैदों क्र'रपति थाखानि मालिक बे मिथिनो मोन्दों फादार जन मारिया बिनासआ जायखौनो दाङो खानायाबो लेंग्रायाबो गोबां बेरामफ्राबो दिनै सोमोनांथावफ्रा जायो बेनि गेजेरजों जिसुआ थाना मावो अब्ला बेनिखायनो आंनि बेरामाबो हामथारगोन जाय डक्टरजों अजाजों मुलिजों हामे आंनि बेरामा हामथारगोन अन्धगाफोर जेब्ला बे आइजोनि फारसे खर' दांहां जायो बेखौ आखाइखौ सोरबा हमथाबाय दांनो नागिरो दांहां जायो सोरबा हमथायो फादार जन मारिया बिनासआ मोस्रोमना जेब्ला दांनो नागिरो सोरबा हमथानो दोनदों नायबाय रावबो गैया आंनि आखाइखौ सोर हमथाखो बे आइजोनि खर' दांनो नागिरनो आंनि आखाइखौ सोर हमथाखो बे नायब्लाबो नुवाखै आरो जेब्ला बियो दांनो नागिरो आरोबाव बिनिसिम सहैया बे हान्थु खरायनानै आखाइ खबदेरनानै बिजानो थामथिम जागासिनो दं बे आइजोआ नाथाय फादार जन मारिया बिनासआ बिनि खर'आव दांनो हाया बेनि खारना बेनोदि मानोना जेब्ला फादार जन मारिया बिनासआ जेब्ला आर'ज खालामबाय हे प्रभु आं बे आइजोनि खर'आव मानो आंनि आखाइया सहैया नों मानो हमथादों बुं प्रभु आं मा खारननि थाखाय बिनि खर'आव आङो आखाइ होनो हाया बे समाव फोरबोआ बिजों मैखुना थाना बुंबाय खोनासं जेब्लासिम नों बिनि खर'आव दांगोन अब्ला बियो सोखाजागोन आरो बे सोखाजानाय जेब्ला सुगाव थागोन मोजां जागोन गाबोननो बे मोजां जायो लोगो लोगो बे आंखौ बावगोन बिनि दुखुआ जादों आंनि होखानाय बिनि बेरामा आंनिफ्राय फैखानाय आं बेनो बे दुखुखौ होखादों आरो बे दुखुनि गेजेरजोंनो बे आंखौ फोथायो बे दुखुनि गेजेरजों बे आंखौ नागिरो बे दुखुनि गेजेरजोंनो बे आंनियाव फैयो नाथाय जेब्ला बे बेरामनिफ्राय सोखाजानायखौ मोनगोन बे दुखुनिफ्राय बे सख'जानायखौ मोनगोन अब्लानो बे गाबोन पाप मावफिनगोन आंखौ बावगोन होननानै बेखायनो नों बिनि खर'आव दादां बे आंनिफ्राय होखानाय बे बाथ्राखौ जेब्ला बियो इसोरनिफ्राय फोरबोनिफ्राय मिथिनो मोनो अब्ला बियो बे आइजोखौ खोनासं बिनानाव आं नोंनि खर'आव दांनानै बिनो हानाय नङा मानो फादार आं मा गोरोन्थि मावदों गुबुन गासै बिदा फंबाय बिनानावफोरखौ नों खर' दाङै दाङै बिदों लेंग्रा थाबायलांदों बबावबा रायलायदों जिसुआ नोंजों थानाय बे सोमो गोनां खामानिखौ मावदों मानो नों आंनि खर'आव दांनो हाया खोनासं बिनानाव जेब्ला आं नोंनि खर'आव दांनानै बिनो नागिरनायाव आंनि आखाइखौ जिसुआ हमथादों आं फोरबोनाव जेब्ला आर'ज खालामो फोरबोआव आंनो फिननाय होदों नोंनि बे मोननाय बेरामा इसोरनिफ्राय फैखानाय बे दुखुआ इसोरनिफ्राय फैखानाय जेब्ला नोङो बे सोखाजानायनिफ्राय नोङो जुदि रैखा मोनो नों जेब्ला बे बेरामनिफ्राय उदां जायो अब्ला नों गाबोनो पापआव गोग्लैगोन जिसुआ नोंखौ बुंदों जेब्ला नों सुगाव थागोन दाबो नोङो इसोरखौ बावगोन बे दुखुनि गेजेरजोंसो नों दिनै इसोरखौ मोन्दों बे दुखुनि गेजेरजों बे बेरामनि गेजेरजों नों इसोर होननानै गाबज्रिदों नों सानफ्रामबो इसोरखौ खुलुमदों नाथाय जेब्ला नों सुगाव थागोन जेब्ला नोङो आरामाव थागोन अब्लानो नों गाबोन इसोरखौ बावगोन फोरबोआ बेबायदि फिननाय होदों बेनिखायनो नों गोजोनै थांदो बिनानाव अब्ला बे बाथ्राखौ खोनानानै बै आइजोआ जोबोद रंजादों खुद्रियाखै बोराबाखै बे थारैनो बे फिननायखौ मोनबाय आं जोबोद रंजानायजों जोबोद गोजोननायजों जोबोद खुसिजों आं दिनै बे फिननायखौ मोननायाव फोरबोआ नोंनि गेजेरजों थानानै आंनो बे बाथ्राखौ फिननायाव आं गोजोननाय मोनबाय गुबुनफोरबा खुद्रिगौमोन मा
इसोरा आंखौ बिदि बुंदों मानो दिनै बे दुखुजों बे आइजोआ इसोरखौ मोननो हादों नङाब्ला बिनिसिमबो फैयामोन आमेरिकानिफ्राय दिनै बे फादार जन मारिया बिनासनिसिमबो फैयामोन बे दुखुआसो बेखौ लाबोदों जेब्ला जोंबो दुखुआव गोग्लैबासो जोङो इसोरखौ नागिरो जेब्ला जोङो आन्दाराव गोग्लैयो अन्दागाफोर जोङो फोरबो फोरनानै गाबज्रियो जेब्ला जों बेराम जायो डक्टरनाव थाङो बेरामिफोरनो डक्टर अजा नांगौ मोजांनि डक्टर आरो अजा नाङा बेबायदिनो बेखौनो फोरमायदों अन्दागाफोर जोंबो साफ्रोमबो जिउआव बेमारिफोर जों जेब्ला दुखु आन्दाराव जोंनि बेमारिफोर सैनांनाया जोंनि बेमारिफोर अब्लासो जों इसोरनि खाथियाव फैयो आरो बेजोंनो जों सान्थि गोथार जानो हायो जेरै बे आइजोआ रंजा बाजायै बे फिननायखौ मोननानै फादारखौ हामबाय होनानै आरो बेनो गोबां लाख लाख दान होनानै गिर्जानि थाखाय दान होनानै धोरोमनि थाखाय खामानि मावनो मिनिस्ट्रिनि खामानि मावनो दान होनानै रंजा बाजायै बे थांबाय अन्दागाफोर आरो बेबायदि रंजा बाजा थांनायनि गेजेरजों सानसे समाव जेब्ला बियो 3 मासनि उनाव बियो रुंसारि जाबाय रुंसारि जानायाव अन्दागाफोर गोबां मानसिफ्रा नुनो मोनदों बिनि जिउआ फारौ बायदिसो बेरलांदों अन्दागाफोर बेबायदिनो इसोरनि रायजोआव बे सहैदों हयथ' दिनै बियो खुद्रिनाय मोनब्ला हयथ' बे थैयोमोनब्लाबो बियो बिनि जिउआ गोबां सैनांनायाव थाबावगौमोन जानो हागौ बेनिखायनो अन्दागाफोर जिसुआ बुंदों नोंसोर उसाव बादाव दाजा आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा जायगाफोर दं गैयामोनबा आं नोंसोरनो खोन्थागौमोन दिनै बेनिखायनो जोङो बे आइजोआ उसाव बादाव जायाखिसै बियो खुद्रियाखिसै बोराबाखिसै जिंगासियासै बे गोसो रंजानायजों इसोरखौ हामबाय होनानै इसोरनियाव बे गावनि बेरामजों सानसे रुंसारि जाबाय आरो बे बेरामजों बियो इसोरनि रायजोआव बिनि आत्माया सहैबाय दा बेनिखायनो अन्दागाफोर जोंबो दिनै सानो नाङा दि आं माने एसेबां दुखुथिया आं माने एसेबां बेमारि जानांगौ इसोरा नोंनि गेदेर अननायजों नोंनि फोथायनायखौ नुयोब्ला दानो सोखानोबो हागौ सोरखौबा जिउ जोबजासिमबो दोननो हागौ बेखायनो जों खुद्रिनो नाङा बे गासैबो इसोरनि गोसो बादि अन्दागाफोर नाथाय बिदि होननानै जोङो उसाबादाव बिदि होननानै लोरबां बिदि होननानै जोङो फोथायनायनिफ्राय गोजान जानांगौ बे नङा गासैबो नोंनि गोसो बादि होननानै जों जायफ्रा बेबायदि सैसोनायनि गेजेरजों जिउ दायोब्ला जोंबो सानसे थैगोन आरो बे रुंसारि जालांगोन आरो बे रुंसारि जानाय उनावहाय जों बिफानि बै थिनानै दोननाय बै फोरबोनि थिनानै दोननाय बै मोजांथार जायगा बै खथायाव बै रायजोआव जों हाबनो मोनगोन सोरजों जिसुजों रावजोंबो नङा जिसुजों लोगोसे थाफाहैनो मोनगोन जिसुजों बै रायजोआव थानो मोनगोन बेखौसो फोरमायदों हारसिंबो थानाय नङा बेजों लोगोसे गोबानानै जों आलो गोजोनै बै सोरगो रायजोखौ मोनगोन बेखायनो हारसिंबो थाहैनो नङा आलो गोजोनै बे जायगायाव गोथारफोरजों आलफाफोरजों रंजा बाजा आंबो बेखौ लानानैसो खुसि जानानै दिनै फिसाजोनि आलफानसायाथ' आंना फिसा हिन्जावा बै रायजोआव आलफाफोरजों दङ बै रायजोआव जिसुजों लोगोसे दङ जिसुजों लोगोसे थानायफ्रासो बिनि आत्माफोरनावसो बियोब्लासो सोखा जायो नाथाय जिसुजों लोगोसे थायैनि मानसिफ्रा आत्माफ्रा बहाबा भुट पेटार जाना थायोब्ला बेनाव बिब्लाबो जेबो मोना नोंखौसो नस्थ' खालामगोन जायहा जिसुजों लोगोसे थानाय बिनियावसो बिनानैसो सोमोनांथावफ्रा जायो माने जों मोनदांनो मोनो सोरगो रायजो मोनबाय होननानै गोथार जायाखैब्लाबो गोथार होननानै फोसावजायाखैब्लाबो सोरबा जोंनि आइ आफा बिदा फंबायफ्रा बै इसोरनि थिना दोननाय जायगायाव सहैदोंब्ला बिनियाव जुदि बिसोरनो गाबथानो थिननायजों बिनिफ्राय जोङो सोरखाजानाय महिमा जाबायब्ला मिथिदो बे इसोरनियाव बेनो जोंखौ मोन्दांथि होनाय बेनो जोंखौ सिनायथि होनाय बेनिखायनो अन्दागाफोर थैबाय जोब्बाय बे नङा थैनायनि उनावसो जोंनि जिउआ इसोरनियाव बियो बुंखाबाय नोंसोर उसाव बादाव दाजा जाय आं नोंसोरनि थाखाय थाम थिम खालामनोसै बै जायगाखौ मोनहैगोन जोंनि इसेबां सिगां थैनानै थांबाय सोरबा दासिमबो संग्रा अराव दङब्ला सोरबा दासिमबो बेबायदिनो अन्दागाफोर दासिमबो सोरबा आनिथानि दंब्ला सिमांफोरनि गेजेरजों फोरमायफैयो सोरबा जोंनि गेजेराव गावनि नोरगाव थानांनाय गाबखांनायफोरखौ लानानै खोन्थाफैयो सिमांफोरनि गेजेरजों जेरै रिसार्टआ जोंनो खोन्थादों गावनि बै राबार बागानाव ACD आखर बेजों मा फोरमायदों बिनि सोरबा थैनो थानाय आत्माफ्रा A आखर दंग्रोयो C आखर दंग्रोयो जानो हागौ बेफोर गासैबो फोरमायनाया गाव रायज्लायनो रोङा रायज्लायनो रोङैखाय बेफोरनि गेजेरजों फोरमायदों सोरबा बिनानावनि सिमांफोरनि गेजेरजों फोरमायदों बिसोर बिजानो लुबैदों
मानोना बै जिसुनि थिना दोननाय जायगायाव बिसोर दाबो बै जायगाखौ मोनाखै बै खथाखौ मोनाखै बेनि थाखाय राहा जोंहा दंबायो थैबाय आरो जोब्बाय बे बाथ्रा नङा राहा आरो लामाया नों आं गोथाङै थानाय सुबुंफोरा गाबख'ना बिसना होनाय आं जेब्ला बेखौनो फोरमायनो लुबैयो अनजागाफोर सोरबा जेसेबां सम आरो बोथोरसिम बियो जुदि जेलाव जोबजानाय दङब्ला रावबो बिनि थाखाय बिमा बिफाबो लायग्रा गैया खुरमा गुस्थिबो गैया जामिनबो गैया बिनि थाखाय कर्ट कासारि थाबायग्राबो गैया अब्ला बे मानसिया जेसेबां सम आरो बोथोरसिम हयथ' थैजासिमबो बियो बे जेलाव थाबाय थानांगोन मानो बिनि थाखाय रावबो खुरमा गुस्थियाबो बिनि जेलाव रायख'नानै हाकिम उकिल हमनायबो गैया बिनि थाखाय बेखौ बिसार खालामनो थाखाय बिनि थाखाय दाय दन्द'खौ रायख'नो थाखाय बिनि साजानि थाखाय बेनि थाखाय बेखौनो लाबोनो कर्ट कासारि खारग्रा रावबो गैयाब्ला जुग जुग बे जेलावनो बियो जेसेबां सम आरो बोथोरा बेहा दङ बायनो थानांगोन थिग बिदिनो अनजागाफोर जोंनि सोरबा बे हादराव सोरबा थैना थांनाय आइ आफा बिदा फंबायफ्रा दिनैसिम बिनि थाखाय नों आं दिनैसिम बिख'नानै होआखैब्ला दिनैसिम बिनि थाखाय रावबो सुस्रांग्रानि थाखाय गाबख'ना होआखैब्ला नबिना बिनायजों एबा सानफ्रोमबो बिनायजों एबा गुबुन गुबुनै गोथार बोलि बावनायजों दिनै बे थैना थानायफोरनि जिउनि थाखाय नों आरो आं जुदि बिसना होनाय गैयाब्ला जेरै बै जेलाव जोबनानै सुबुंफ्रा रावबो बाय बाहागो खुरमा गुस्थि गैयैयाव जामिन गैयैयाव दिनै बेहायनो जुग जुग बे गावनि सम आरो बोथोर समनायसिम जेसेबां पिरियड लिरनाय दं बिसिम बे जायगायाव थानांनाय बादि जोंनि आइ आफाफ्राबो दिनै सोरबा दंबो जानो हागौ बेनिखायनो जोङो थैबाय जोब्बाय बे बाथ्रा नङा बेनिखायनो दिनै जों सिमांफ्राव नुजाफैयो सोरखौबा गोदना सेथि फैयो सोरखौबा बायदिसिना सिमांफ्राव गाज्रि आखाइफोर फोलाव फैयो आरो बिदिनो सिमांफोरनि गेजेरजों बिसोरो जायगानिखाय गावसोर जायगानिखाय उसाव बादाव जानानै बिसोर इसोरनि जिउ खायैखाय बुथार जानानै सोरबा बिदिनो आत्माफ्रा बिसोरो थानो जायगा गैयैखाय सोरनाव फैयो सोरबा गोरबोआव गथ' थानायखौ नस्थ' खालामो सोरखौबा गोदना सेथि फैयो गाज्रि गाज्रि सिमांफोरनि गेजेरजों बेनो जादों गावनि थाखाय रायख'नानै होथोंसै गावनि थाखाय गाबख'ना होथोंसै नङाब्ला बिसोर गोजोननाय गैया बेफोरखौनो फोरमायदों बियो नरकनि जेलाव दङ बै सुस्रांग्रा अरा मोनसे पार्गथरि एबा मोनसे दोनथ'जानाय पानिशमेन्ट जायगा बे जायगायाव जेसेबांखि बे गावनि मावनो थाखाय बेनि थाखाय गाबख'नानै बेनि थाखाय पानिशमेन्टनि थाखाय गाबख'नो हायोब्ला बेनिफ्राय नों आरो आं बयनिबो गाबख'नायजों बै सुस्रांग्रा अरनिफ्राय बिफानो सहैयो जोंनि खाथिफोरनि थाखाय मोनथाम जायगा दं सोरगो आरो बेनिफ्राय सुस्रांग्रा अर आरो मोनसेया नरक बे मोनथाम जायगाखौ जों खाथिफ्रा मिथिगौ बै सुस्रांग्रा अरानो जादों पार्गथरि जाय गावनि मावनायनि पापनि थाखाय खृष्टानब्लाबो सोरगो रायजो मोननांगौब्लाबो बबेबा मोनसे पापनि थाखाय बे जायगायाव थाहैथ'नाय जायगा बे थाहैथ'नाय जायगानिफ्रायबो बियो गनो गोब्राब दायोबो सोरगो रायजो मोनैयाव बेखायनो बे थाहैथ'नाय जायगानिफ्राय जोङो सुस्रांग्रानिफ्राय बै जायगाखौ बियो इसोरनियाव बियोब्ला इसोरा बेनिफ्राय गावनियाव लांफिनो बिसोरो ओरैनो लाङा नों आं गाबख'नांगोन नों आं बिख'नांगोन बिनि थाखाय अब्लासो बियो बेखौ जिसुआ खोनासंनानै बेनिफ्राय लाबोनानै गावनि रायजोआव बिनि दायखौ नों आरो आं बिदा फंबायफ्रा नबिना बिनाय गेजेरजों एबा गुबुन गुबुन सानफ्रोम बिनाय गेजेरजों बेखौ अनखांनायजों नों आंनि गाबख'नायजों बियो बै जायगाखौ मोनगोन बेखायनो जोंनि कार्तिक डक्ट्रिनाव थैनानै थांनायफोरनि थाखाय बिनाया बेसो गुबुनफ्राथ' थैबाय जोब्बाय फबबाय गोथैफोरनि आइखौनो साफा गैया जोंनि कार्तिक गिर्जाफोरनि गोथैफोरा बिराद समायना बिबार टाइल्स गुबुनफोराथ' खायसे थैबाय जोबबावबाय आरो हाग्राजों लुफबजोबनाय बेखायनो अनजागाफोर जोंखौ नोंसोर उत्साह बादा जा जिसु बिसोरखौनो इसोरखौ फोथाय आंखौबो फोथाय आंनि आफानि उनाव गोबां थाग्रा जायगाफोर दं हालेलुया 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 बेखायनो अनजागाफोर जेरै बुंदोंमोन